아니 나가 있지. 태어나. 마음 질러지더라. 시끄리 나가라. 지금 시나이 혼자해. Kelima sonafor ang Jobanivlog itu siang tham ko fin ke sabor babai sabai maji jo phogwan nai mohor lan sonafor damugai yen februsko pura jubes nai langman jabai hanai mani interesting kan sesta khalangman anga interesting mane ma hono sonafor angna dukuni somaya खाथि सफैथारबाय नालाय एकदम खाथिथारसै ओंखायनो मा होनना बुंनो ओरैनोबाथ' गाबलाबायनांसिगौसोमोन आं स' मा खालामनो मैया एसे मोदै रथ' गदोंबो मोनायावहाय ओमफ्राय बेफोरखौ आं बारा शेयार खालामनो हाया बेनिफ्राय ओंखायनो मेगनानो एसे बुलायो आरोना आंना एसे गाबबाथाय आरो अभार बुयो आंना जेबो नंला आं बारा गाबनानै देखायनो हाया आरोना आसपासनि मानसिया गाज्रि मोनो ना दुखु मोनो ओंखायनो देखायनो हाया बेफोर बादो आं हासि खुसि थानो मोजां मोनो ओमफ्राय आं आसपासनि मानसिखौबो हासि खुसि दोननो मोजां मोनो स' जेबो नंला नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगसा मा शेयार खालामनो हायो नोंथाङा मोजां आरोना ओमफ्राय सोरबाफोर गोदान मानसि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना स' सोनाफोर नायलांबाय थादो आं दिनै ब्लगसा मा शेयार खालामनो हायो नोंथाङा मोजां आरोना दिनैसो आगोलाव गाखोनो मोनसिगोन बेस्रा बिदा थाबाथाय आगोलाव गाखोनो मोना गाखोदो Ba, babre ba. Lanjut ufur. Yuk, fortsätt Lazia. Bye bye. Ani. Bye bye. Anda. सिखारनानै ओमफ्राय जास्ट सिगिलाल' बहनस्रांदों आङो सान्दुंनि महर नुनायखाय ओमफ्राय नै आरो एसे जोख्लोबख्लो जाफिनबायसो ओमफ्राय बिफा फिसाया फिथा लायनो होननानै थांदों आरोना बै आसपासावनो फिथाफोर फानोना बर'फोर जोंहा ओमफ्राय मा होनो आङो होनदोंमोनबो आंनो बानायनोसै फिथायालाय मा दसेनो जागोन मिक्साराव खालामनानै आं कुकाराव खालामना होगोन होनबाय फौजि बिथाङा होनबाय नांलाया नों खालामनांलायला गोबावबो जागोन ओमफ्राय बिनि बदल जमा रायलायबाय थाथ'सिगोन जाहैबाय आरोना जोंना लायनो थांबाय दा गावसोरनो लानानै फैसिगोन बिफा फिसा आरो फिसालाया थांफालायबावासै थुस भगबान मावजिया मादि गाबदों सोरखौ नागिरदोंमोनलाय गोदाव सोराव लायनायखौ जानोसै बायनायाबो गोथाव नङा होमबा बेबो जोंनि बर' बिमाफोरानो खालामनाय जों बायनानै जायाबा सोरथो बायनानै जानांगौ अलसिया मानसिफोरा फिथा लानानै सौफैबायानो आरोना बिफा फिसायाहाय ओमफ्राय आंहा सायासो लेट जालायलायबाय नै दासो जानदों बिफा कफिसो लोङो नामा है फुङाव कफि लोङो नामा ना बिथां थानायानो कफि लोङो ना साहा लोंनो होननायसो जानोसै केन्टिननिफ्राय लानानै फैनायसो आरोना कफियाबो बेलासियाव लोंदों बावसिगोनसो आं नै एबारना ओमफ्राय हारसिंबाथाय बावलायलाङोसो आंना साहा मोनलोंबानो ग्रोब जाखायो कफिखौ बावलायलाङो लोंसै गेजेर गेजेर लोङाबा बेफोर माबा खानो नागिरोना लाथा जिरायनानै जायै हरलिक्स लोंदों उरलि उरला उफ उफ होनलायनांगौ नामा बिफायासो अफ होननानै होनांगौ थाबथां थिथां मैथा थैथा सायनानै लाखाजोबनोसै आं संखाथारनोसैबो खनसेनो थाबथां थिथां माने 9ता जाबायानो मैया ना एवथुमना दोननाय दंखायोना बिसास खालामनाय नङा सनाफोरनि थफ्ला थफ्लियानो रेडिसो थाखाबाय थायो आरोना मैया सान्दुङाव लामस्रांजोब्बाय मालाय पेक खालामनानै दोनजोब्बाय समायानो गैखालाबा मालाय पेकिं खालामजोब्बाय आं बेबायदि पेकिं खालामनाय नुबाथाय खर'फ्रा गलिलाजोबो आंना ओमफ्राय सनाफोर नैबे बुस्थुखौ नुबानोथ' नाहा गोसोआ भिडिअ कलिङाव नुहुरबा बायग्लियो आरोना नै बियो
सेफ्टिनि थाखायसो आरोना अजनथारबो नै बयबोथ' बेखौ थिखांनो मोनफेराखै आंबो फार्स्ट टाइमसो थिखांनो मोनदों आं दाख्लै फैजेननायाव नायदोंबो ओमफ्राय आं दिनै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना अजन बिराद सेफ्टि खिन्थु आं मानोबा बे टपिकखौ गाननानै आंजों भिडिअ खालामनायाव रायज्लायबा बारा गोसोआ मानोबा दुरबल मोनो आं मोनथिया आरोना बोरैबा मोनो आङो बिसिबां अजन बुस्थुखौ गाननानै डिउटि होनांगौ नायदो जोंनि फौजि बिदा फंबाय आंनि बोरायमोनहा आरोना गासिबो जायगायावनो गाना नर्माल डिउटियावथ' गाना बिसोरो ना जायफोराथ' डिउटि होयो बेथ' मिन्थिखाबायानो ओमफ्राय सोरबा सोरबा मिन्थियाना आंनि बिनानाव फंबायमोनहा एसे गोथार जायगाफोर थांबासो गानो आरोना सना दालाय अबेबा अबेबा जायगायाव एकदम सेफ्टि नङाना अन्थाइ थन्थाइ खुहैलाबायनाय माहैबायनाय जायोना बेफोरबायदियाव गानो खोमा आरोना नै दाख्लै गरमाव आं गाननाय नुहुरनानै बिराद गाबफ्रांगारदों दे सनाफोर बे टपिखौ गाननानै भिडिअ कलाव रायज्लायहरबाय जों मानसिफ्रा गोलोमफ्रुजोबनाय ओमफ्राय आरो बे टपि आरो ड्रेस पाति माबा माबि आयौ खम खस्थ' बिसिनि लाइफआबो ना जोंसो न'आव आजादि थाबावो गोसोखांनो गाननायनोबा हामो ना हामाहाय जों बायदिया दा सोंनानै गाननायनोसै आं मानसिया बैथिं थांदों आरोना ओमफ्राय सनाफोर आङो एकदम गावनि पारमिसन आरो अर्डार मोननानै खनसे गाननानै मोजां स्राइ ट्राइ खालामथारबाय आरोना जुथा थुथानो आं गाननानै नायथारबाय आरोना सनाफोर बिसिबां अजन बिसिबां खस्थ' माने आं गाननायावनो गोलोमफ्रुजोबखाबाय होमबा सानना नायदो बिथांमोना बेयाव मा मा सोनानै बिनि सायाव सिलाया बेसेबां अजन जायोथाय बिफा नोंसिना 4 केजि 5 केजि बुस्थु लानानै आरो गुलि थुलि लाबावनानै आंथ' ओमफ्राय ससे थांबानो गोलोमफ्रुनानै गिसिबसो नांगोन खोमा आरोना सोनाफोर मोजांनि खोथा नङा गाज्रि मोननांगौनि खोथा नङा आं जास्ट ट्राइ खालामदों दिनैसो आं बे बुस्थुखौ खाथियाव नुफेरदों आरोना एबारसो आं बे बुस्थुखौ खाथियाव नुफेरदों नायदोनै आंना माबायदि खर'फ्रानो गोलोमदै जाजोब्बाय आरोना खर'आव 4 केजि ओमफ्राय आरो दा बुंसै ट्राइ खालामदों आङो ना गाननाय नायदों आरोना माबायदि मोनो हेल्प लादों आङो बिथांनि थेबनोबो रोंलायलाङा नै बबेथिंबा दा खुलिनायाव हारसिंनो खुलिनोसै आङो ओरैनोथ' बेफोर बुस्थुखौ न'आव लाबोखायाना एबारसो लाबोफादों ट्रान्सफारनिसो सुथि फैदों नालाय सनाफोर न'आवहाय ओंखायनो बेफोर सामानखौ माने लाबोफानाय जादों माखासे बुस्थुआ जायगायाव थांखाबायानो अनलाइन हरबायनो ट्राङाव ओमफ्राय जायगा थोआखै जाहैदों ओंखायनो बे बुस्थुफ्रा न'आव सफैदों आरोना स' आंबो दांनायनो मोनबाय सासे फौजिनि वाइफ हिसाबै बेफोरखौ माने जों खुनु मिन्थिथाराना बेफोरखौ ना थांफानानै जायगायाव थाहैनाय जायो ना मानाय जायो स' दिनै लाबोनायखायसो आं मोनबाय सनाफोर नायलाय बेफोरखौ आं माने गाननाय नायनायावनो माने आं हेरेसमेन्ट गोलोमफ्रुजोबखाबाय आरोना आरो बिनि सायाव दंबावो गरम रोजा ड्रेस लंपेन्ट बेल नायलायनो मोजांनि खोथा नङा दे हिनजावफोराबो गाननांगौ नामा बिफा बिदिखौ हिनजावफोरबो फौजि थायोना फौजि ना मा होनो हिनजावखौ फौजन बिसोरबो बांद्राय होनबाबो बिसोर बांद्राय थांबाय थानाङा ना खाथ्रा खाथ्रा जायगायाव थांबा गाननांगोन जों बायदियाबो आंबो गोदो फौजियाव मा होनो जइन जानाय बेफोर गाननांसिगौमोन आरोना बाहाय बेसेबा फिसायबो फौजि जासिगौमोन आरो जोङो माथो जागौमोनहाय जोंनि न'खर संसारा दङबो बेफोर आलादा खोथा जोंना दा नङा गोदो आंबो थांनो नागिरदोंमोनबो खिन्थु न'निफ्राय बिराद बादा होदों आरोना आंखौ थांनो होआखै खाफालाबो बिदिनोसैमोन खोमा मिन्थिला दोनथ'नोसै आङो पेकिं खालामलायनायखौनो आङो बख'नानै आं गाननायनो होननानै सोंनानै आं माने गाननाय नायदों आरोना दाख्लैनो फैजेननायावनो दांनाय नायखाबायमोन खिन्थु गाननाय नायाखै आं एबारसो गाननाय नायबाय आरोखि ना गाननायनानै ओमफ्राय एसे फट'शुट लानो सानबाय बाहेरायावबो आं लाजियो आदामोनाबो मिस्ट्रि दङ न' सिङावनो एसे फट'शुट खालामनानै लाबाय आरोना ओमफ्राय सनाफोर आं 10 मिनिटसो गाननानै खुबाय आरोना एसे फट'शुट एसे भिडिअ जाफ्लांलायनाय जाहैबायना ओमफ्राय आफाथालाया बेखिनियावनो एसे गोलोमफ्रुजोब्बाय आरोना आंना आङो सिगाङाव मालाबा गानखांबायमोन ट्राइ खालामखांबाय आरोना गावनो गाननायलाय होननायाव जोंलाय बहा गानोबा बेफोरखौलाय एसे अजनबो दङ बुस्थुआ ओमफ्राय आंखौबो सनाफोर फौजियाव जइन जाबा एसे समायगौमोन होननानै माने केमेरायाव नायबाय आरोना नोंथांमोननोबो देखायबाय नै समायथारगौमोन आंबो एसे गोजौआनो माने 5.5 नालाय सनाफोर
ओमफ्राय आङो स्राय सोनानै हरफिनसै होननानै आखायाव लाबायमोन आरोना ओमफ्राय गाव बुंबाय आं सोफिनगोन दे आं सोगोन होननानै बुंबाय माने ओमफ्राय गावसोर सोनानै लायोबा बुस्थुफोरखौ मोजां आरोना नांगौबानो अबे खनायाव दङ ग्रोब ग्रोब मोननो हायो ओमफ्राय जों सोनानै हरबा एसे एलु एला नागिरनांगौ जायोना ओंखायनो आं माने सायावनो सेट खालामनानै दोनबाय आरोना ओमफ्राय नोंगौ सनाफोर आं बिराद गोलोममारदों खानाय थानाय सिजोबलायदों आरोना आंना खावब्लिब्लि जागुलायदों आं गोलोमनानैनो बिराद गरमबोमोन ना बोथोराहाय बेनोथ' फैनायाव बेग मोननै थांनायाव बेग मोनसे आरोना बुहुद सामान लाबोदोंमोन ना बग्रा बग्रि माबा माबि ओंखायनो दा थांनायाव मोनसेल' जासिगोन आरो बेगा आंनि आसलि रुबाव फैफिनबाय सनाफोर बिमा बुरैनि आसलि रुबाव आरोना बहाथो बेफोरखौ गाननानै थाबाय थानो हानांगौ आं जास्ट मक्का मोननायावनो ट्राइ खालामनानै नायदों मादि मोनो मादि मायो बेसेबां अजन बेसेबां थजन गावबो दे गाननो होननाया फैदो होननानै गावबो थेबनानै होलायबाय माबा माबि ओरैहाय गुलि लाग्राफोरखौ आरोना बे सेफटिफोरा रोङाना थफिफोरखौ एसे बोख्लायनांगौ एसे बोखोनांगौ फोरोंलायथारबाय खालामना होलायबाय गावनो फट'शुटबो खालामबाय बे भिडिअ खालामनाया गावनो माथो खालामनो आरोबा माला बेफोरबायदि बुस्थुखौ आं नुनो मोनबावगोन दिनै न'आव लाबोनायखायसो नुनो मोन्दों आरोना ओंखायनो आङो ट्राइ खालामथारबाय गाज्रि मोननांला खुनु खेला मा फाल्थु खालामदों बेफोरबायदि ड्रेसजों बिदि साननो नांला आरोना औ बेफोरबायदि ड्रेसा खुनु फाल्थुनि बुस्थु नङा बुहुद इज्जतजोंसो जोङो माने मानिनानै लानांगौ आरोना अब्लाबो आङो गानखोमायाखिसै नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय आं दा भिडिअखौबो दोनथ'नोसै आं सिगांनि ब्लग्सआवबो बुंखादों बिथांजों आं टाइम स्पेन्ड खालामगोन बांसिन बिथांजों आं भिडिअ शुट खालामनो मोनगोना हरै मोनसे बा मोननैल'सै आरोना सोरनाफोर स' आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो जायफोरा बाया मोजोमा नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच